जोंहा दिनै बेयाव मा होनना बुङो मोनसे हाबाफारि दङ बे हाबाफारियानो जाबाय जोंनि गलमा मण्डलिनि मा होनना बुङो हार्वेस्ट फेस्टिभेल जायखौ होनना बुङो ओंखाम गोदान जानाय नैबे हाबाफारिया जोंहा दिनै जोंनि चार्चआव जादों आरोना गलमा मण्डलियाव ओमफ्राय दायो नै बिथिं संनाय खावनाय लाहार फाहार खालामगासिनो आरोना ओमफ्राय बिथिं हाबाफारिया जाबाय थादों नै बिदि ओरैबायदि स्पेसियेल जागोन आरो दिनैनि पार्टिया थारमाने ओंखाम गोदान जानायनि हाबाफारि नैबे जाहैबाय अमा बेदरनि बेनिफ्राय आइटेमा थागोन नैबेयाव अनला मुला अनला ओमफ्राय दाउ बेदर आरो न बेनिफ्राय बिथिं अमा बेदर भाजि थाबाय बेनिफ्राय आरो लोगोसे जायफोरा अमा जाया बिथांमोननि थाखाय नैबे आरो दाउ लकेल दाउ नैबिदि जागोन आरो ना बेनिफ्राय आङो दा जानायनि हाबाफारिखौबो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन आरोना लोगोफोर जोंहा नै बिथांमोनानो नै जोङो गलमा मण्डलिनि मैखोमै संनाय खावनायाव बाहागो लाग्रा बिथांमोनानो आरोना नै बिथिं माने बिथांमोना एसे केमेरायाव नुजानो लाजियो ओंखायनो मोखांखौ खायलें जानानै थादों बिथांमोना नै बिथाङाथ' आरो बिराद एक्टिभ दै बिथाङा जेरावबो गासै खामानियावबो बिथाङा एक्टिभ जायो आरोना नै बिथिं जोंहा दे अब्ला आङो दिन्थिलांबाय थागोन लोगोफोर बिदिनो नोंथांमोना नायलांबाय था आरोना নিজৰ পৰিয়াল বা বন্ধুবৰ্গক তেনেকুৱা নিমন্ত্ৰণ দিব পাৰিব গতিকে আমি নিমন্ত্ৰণ ইনভাইটেশ্যন কাৰ্ড আমি ছপোৱা হৈছে আপোনালোকক আমি দিম গতিকে ইয়াৰ দ্বাৰা আপোনালোকে মাতিব পাৰিব আজিৰ জামিন সময় আমাৰ ইমানে আৰু বিশেষকৈ আমাৰ প্ৰাৰ্থনা যি গ্ৰুপ আমি ডিচেম্বৰ মাহৰ কাৰণে আমি স্থগিত কৰা হ'ব যিহেতু 10 তাৰিখৰ পৰা আমাৰ কেৰল হোৱা হ'ব গতিকে কেৰল কাৰ্যসূচীটো সকলো थानायाव
सफैबाय थादों सोमोनांथाव जाथायफोरा जादों बेनिखायनो जोङो गासैबो थामथिम जानि दिनै मा जानाय बेयाव हा मा जादों हा मानि प्रग्राम जानाय दे बुंलाय पारे लाजिबाय माने दिनै मा होनना बुङो ओंखाम गोदान जानाय प्रग्राम ना माने दिनै जोंनि आं दहाय बुंदोंमोन ना मा होनना बुङो हार्भेस्ट फेस्टिभेल जायखौ होनना बुङो ओंखाम गोदान जानाय बे हाबाफारिया जोंहा जाबाय थादों नै दायो जानायनि हाबाफारि जाबाय बाखि प्रग्रामा जोंहा जोब्बाय दायो जानाय हाबाफारि जाबाय आरोना नै जादों माने आइटेमखौबो आं दहाय नोंथांमोननो भिडिअ'आव देखायखादों होमबाबो आं आरो दिन्थिनो नाजानोसै आरोना जोंनि गलमानि सोद्रोमाफोरखौ नै बिदिनो जानायाव मुखुबथार बेनिफ्राय जोंहा नै बिथिं आरो माखासेया मोनजाथ'वाखै नेनो गोनां जाहैदों नै बिथिं माने जायगाया एसे जानायनि जायगाया फेसिलिटिया एसे खम नालाय ओंखायनो नेनानै जानो गोनां जायो आरो नै बिथिंनिया मोनजाथ'वाखै दे जागोन गासिबो लासैनो दिनै नेलायबाय थादों बेनिफ्राय जोंनि आइटेमानो जाबाय दिनै मा होनना बुङो अमा आरो लकेल दाउ बेनिफ्राय आरो बेजों लोगोसे मुला अनला मोनो ओमफ्राय आरो फान्थाव बाथोन गोथाव ना नै बिथिं ओइ ब्रियाना मा जानाय नोंलाय अमा ना दाउ जानाय दाउ हा अके कक जाबाय नोङो हा अयाखै जायासै बिथिं ओइ हाथरखि नोंलाय माथो गेलेदोंसो ओंखाम जानाया इथिंनायलाय मा गेलेदोंसो माथो खेन्थु न'खरदां हा नों मा जाखो दाउ अमा दाउ जाखाया र' अमा जाखायो लाजिलायदों जाग्राफोरा जोंहा नै बिथिंबो दङ माखासे ओमफ्राय आरो माखासे दा टिप मोनसेयाव जोबसिगोन जानाया
माने बे मा होनना बुङो ओंखाम गोदान ओंखाम गोरलै जानाय होनना बुंगोन आरो बेखौ जोंनिया दिनै मा होनना बुङो मण्डलि हिसाबैनो जाबाय आरो ने जमाहाय गुबुन मण्डलिफोरखौ खोनानो मोन्दों डिसेम्बरनि 3 तारिखआव प्रग्राम दङ होननानै जागोन होननानै जोंनिया नभेम्बर लास्टआवनो लानाय जाबाय आरो ने बिदि